बर'निखौ थोआबा बर'निजों थोनो रोङाब्ला जोंफोरजों फै जिफोर होजोबगोन घन्टा नंगौना नङा दुखार बर' नाथाय दिनै जोंनिवा बयनिबो गोसोआव हालाय हाफाय गेदेरुंदो हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों फरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमब्ला बे भिडिअआ मानि सायाव जानानै फैलायखो होननानै माने डेन्जार आरोखि लोगोफोर माने जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा गुबुन जाथिखौ मानो मोजां मोनो मानो गोसो थोलायो उनाव मानो फस्थायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै ला आरो माखासे जोंनि बर'नि सिख्लाफोर बा हिनजावफोर बा हाबा जानायफोर माखासे गासिबो नङा सानै साथामसो ससियेल मिडिया नुगासिनो बर' दख'ना गाननानै माबा AI जों फैला फैलि मोसानाय नोंथांमोना बिनि सायाव मा बुंगोन दे बुंलाय दिनैनि थारिखआव बर' दख'ना गानबाय बर' फास्रा लाबाय नङा होमबा बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै बिथांमोना मोसायो ओमफ्राय माबा फैलि जायो ससेयाव माबा फेन्दा नुजानाय माबा नुजाहां माहांनो फाग्ला बेफोरबायदिबा बोरै जानो नङा होमबा गावनि माबाखौ ट्रेडिशनेल बा बर'नि हारिमुखौ फाननायसो जादों माथो फाग्ला नोंसोर बुजिनांगौ रायसे नङा होमबा रासिं अब्ला लोगोफोर नैबे जोंहा सानै सोरबा माने मुस्लिमजों ना सोरबा बांगालजों ना सोरबा माबा गुबुन जाथिजों सासे सिख्लाया एकदम बिराद स्टेप रिल्स बानायलाबाय थानायखौ नुनो मोनो आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायनानै ला मोजां सिख्लाफोरा बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआवसो बिरखारलांजोब्बाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय दा ना बेल' नङा दै सानै साथामसो आरो दंबावो लोगोफोर आंथ' बुंनो सानो लोगोफोर माने बैफोरबायदि मानसिफ्रा बर'निखौ थोआबा बर'निजों थोनो रोङाब्ला जोंफोरजों फै जिफोर होजोबगोन घन्टा नंगौना नङा गरला बुजा गोजोननाय गुबुननिखौ माने गुबुननि जिनिसखौसो गोजोननाय मोनो नालाय गुबुननि जिनिसखौसो गोजोनो गुबुननि जिनिसखौसो मोजां नुहुरो नालाय जोंफोरजों फै जिफोर होजोबगोन घन्टा माजा बाजा अब्लासो बुजिगोन दा नोंसोरो आङो रागाजों माने गाज्रि रावजों बुंनानै भिडिअ बानायनो गोसो गैया अब्लाबो जोंनानै नैबे ससेखौ बुंबाय आं जोंजों फै जिफोरनो माने गोजोननाय नांगौब्ला गुबुन जाथिजों थांस्लायस्लाय नङा होमबा ओरैबायदि मोसौ गियान सोरबा सानै साथामफ्राथ' माने अबेबा तामिलनाडुनि ना तामिल हौवा ना मा हाबाखौनो लास्राबावबाय हाबायानो जास्राबावबाय बैसोर बायदि मानसिया बुजियोनो बुजिया ससियेल मिडियायाव नुयोना नुवा गावसोरनो फेसबुकावहाय भिडिअसखौ बानायो भिडिअ हगारो गावसोरनो मिन्थिखायो हुसिखा नङा होमबा दिनैनि थारिखआव थांनाय समाव जोंनि बर' माखासे सिख्लाफ्रा नङा होमबा माखासे गुबुन जाथिजों हाबा जाबाय गुबुन जाथिजों ओरैबायदि टर्चार खालामजानानै एकदम नोरजिया थाबायनो हायै जानो हायै लोंनो हायै खाख्रेब खालामनानै नासय जानानै बिमा बिफानि न'आव फैफिननायखौबो जों नुदों आंनि चेनेलाव दं बे भिडिअआबो माने खुद गावनो बुङो जे बे भिडिअआवहाय आङो फस्थायबाय नङा होमबा गुबुन जाथिखौ लानानै फस्थायबाय होननानै बुंनायनि दङ ओमफ्राय बै जाय भिडिअ बानायग्रा बेबो बुंनाय दङ जे गुबुन हारिखौ लानानै नै बिदि सास्ति होजादों होनलायनायनो दङ आंनि भिडिअआवहाय बे भिडिअ नङाबा आंनि गुबुन भिडिअआवहाय दङ गोबाव जाबाय बेखौ हगारनाया अब्ला दिनैनि थारिखआव जोंनि बर' सिख्लाफ्रा एसे बुजि नङा होमबा गुबुन जाथिजों हाबा जानायनि सिगां एसे बुजि एसे सान गावखौनो गाव उनाव फस्थायनाङैनि दाथ' जों गोबां बाबा ससियेल मिडियायाव नुगासिनो गुबुन जाथिजों हाबा जानाय बारजाब नों आं फिसा मानसिखौथ' मा बुंनो बर'नि एकदम माबा सेलेब्रिटि फेमास माने बैसोर बायदि मानसिफ्रानो दिनैनि थारिखआव गुबुन हारसा बांगालजोंहाय हाबा जानायखौ नुनो मोनदों न'खरनि बिमा बिफाफ्राबो मा सानना गुबुन जाथिजों हाबा जायो माने हाबा हरो मानो हरो गुबुन जाथिनो मानो हाबा हरो गावनि फिसाजोखौ उनाव बुख्रुब सुख्रुब खालामबा बुथार जाबा न्याय नांगौ जास्टिस नांगौ होननानै
दावराव जालाबायनोसै जों बर' जाम्बा जाम्बिफ्रा लरग' लरथ' जाम्बा जाम्बिफ्रा बैसोरनि बुथार जानाय बायदिसिनाफ्राव होख्रावफालाबायनोसै गारमा जिहाब जिहाब अब्ला दिनैनि थारिखआव नोंथांमोना गोबां नुगासिनो आरोबाव तामिलनाडुआवथ' सोरबा तामिल सेंग्राजों हाबा जास्राबाय बैफोरो उनाव जेब्ला जाथाया जागोन बुख्रुब सुख्रुब खालामजागोन अब्लासो बैसोरबायदि मानसिया बुजिगोन आरो जोंनिनो फेसबुक सलायग्रा सासे होमबा बिहाराव सोरबा बांगाल हौवाजों हाबा जानानै एकदम मोखां सोखाम गोसोमनानै माबा बाजोबनाय एकदम बेफोरबायदि ससियेल मिडियाआव नुबाय थायोना नामखौ लाथ'ला बैबो बुङो सम सम न'आव थांनो मोनला न'नि साम' ओंख्रि ना बेदर न'नि मैथाजों अनला बायदिसिना जानो मोनला होननानै सिखोम खे मालाबा पस्ट होयो मालाबा भिडिअ हगारो फिसाइजों बुजानाय अब्ला नोंसोर बायदि मानसिया बैसोर बायदिखौ नुनानैबो मानो गोसो थोबावो मालाय बांगाल जुंगालखौ ओमफ्राय नोंथांमोना मिन्थियोना मिन्थिया साननैसो सिगां माने त्रिपुरानि सासे सिख्लाया गुबुन जाथिजों दिल्लीयाव हाबा जानानै आथोनखौनो सावना होजादों खानाय थानाय सावना होजादों मिन्थिनो मोननाय बायदिब्ला ससियेल मिडियाआव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बै सिख्लानि बिमाया CID अफिसारबाव बै CIDनि अफिसारनि फिसाजोखौनो दिनैनि थारिखआव बै गुबुन जाथिया दिल्लीयाव हाबा खालामनानै गाहायनि आथोन गोजौनि आथोन खानाय सावनानै दोखो बुदों सासे CIDनि फिसाजोखौनो अब्ला नों आं नर्मेल मानसिखौथ' मा खालामगोन बै गुबुन जाथिया नोंसोरो ससियेल मिडियाआव भिडिअफोर नायोना नाया ओरैबायदि टर्चार खालामजानाय ओरैबायदि खालामो दाबो दं ससियेल मिडियाआव ओंखारा मिन्थियासो हगारासो माने गोबां फस्थायनाय माने गुबुन जाथिखौ लानानै जामब्रबाय गुबुन जाथिजों थांनानै हाबा जानानै गारजानाय गुबुन जाथिया सानै साथाम हाबा लानाय बैफोरबायदि गोबां दङ लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फै अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अल खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला सिगांसिन नोंनाव मोनहैनाय बायदि अब्ला लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामथार एकदम मा सानो नोंनि गोसोखौ ओरैबायदि उफ्रा बेफोरबायदि आरोखि लोगोफोर ओरैबायदि सलेद साना हाबहां हाब्बाय थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय